Halo खुलुमबाय बयखौबो दा नोंथांमोना नुबाय जोंनियावहाय दंफैयो दा ब्रादार देरहासार इस्लारि नोंथांमोना फ्राय सिनायो ब्रादारखौ आं सिगाङावनो बरायग्रोनानै लाबाय दा ब्रादारा जोंनि एरियायाव मोनसे खामानि लानानै फैदोंमोन ओमफ्राय आंजों जगाजग जानानै एसे माने ओरैनो दुख सुख रायलायनो होननानै आङो लेंहरदों आरोना बिथाङा सौफैदों साफानि एसे जाबाय लोंबाय बेनिफ्राय दा माखासे खोथाफोरखौ आं बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन आं मिथिना लानाय माने नोंथांमोनबो मिथिनाय आं मिथिनानै लानो साननाय खोथाफोरा बेनो माने स ब्रादार आंनि फार्स्ट कुइसना इउटिउबार हिसाबै नोंथाङा माने 100K बो कमप्लिट खालामनानै लानो हाबाय बेनिफ्राय आं मिथिनो लुबैनाया बेनो माने इउटुबनि अनगायै मा मावो आरो मा मावनो मोजां मोनो आरो मा मावलांनो सानो दा गिबियावनो बे इउटिउब चेनेलखौ नायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा नोंथांनि कुइसन सोंनाया जोबोद मोजाङानो आङो इउटिउबाव फैनायजों लोगोसे आंहा साइडआव खामानि दङ खामानिया बेनो आङो इसिबां गिदिर खामानिखौ आङो मावाखै माने बारि बागान दङ बे बारि बागानजोंनो आङो माखासे मेनटेन खालामो आरो लोगोसे आङो फ्रि टाइम माने एनि टाइम आङो इउटिउबाव नांथाबखायो माने आंनियाव गोबां आपडेटफोर फैयो जेरै चेनेला देरलांनायजों लोगोसे आंनियावहाय गोबां रिपर्टफोराबो फैबाय थायो आरो गोबां रायजो राजायाबो हास्थायो जे सोरबा बबेबा मोनसे जेंनायाव गोग्लैनानै थानाय बेफोरखौ फोरमायजानायखौ बयबो हास्थायो दा इउटिउबजों लोगोसे प्लास आङो गामियाव न'खरावहाय बा गामियाव थानाय समावहाय आङो बारि बागानाव खामानि मावो ओरैनो आंनियाव बिजनेस प्लेनिंफ्रा सिगाङाव दङमोन दा आङो बे गासिबो बिजनेस प्लेनिंफोरखौ आङो ड्रप खालामनांबाय खारन फारसेथिं ओरै हारिजोंबो माखासे रिलेटेड भिडिअ लाबोबाय थानायनि थाखाय दिनै गासिबो बर' हारिया हास्थायनाय हिसाबै आङो माखासे खामानिखौ ड्रप खालामनो गोनां जाबाय आरो बाट बियो आंनि थाखाय जेबो नङा नाथाय आङो हारि सिबिनो मोननायासो आंनि थाखाय जोबोद गोसोआवहाय रंजानाय मोनो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि मावनाया जेबो गैया बे बारि माबानाया न'नि बारियाव माने गय बागान बेजोंनो सोलियो मोनसेबो कुइसना बेनो दा नोंथांनि भिडिअ बानायनाय साइजफोरखौ नायोब्लाथ' जोङो माने बिराद हारिनि सेन्टिमेन्टआ नोंथांनाव दङ दा हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै बेबायदिनो मावलांबाय थागोन ना हारिनि थाखाय माबा मोनसे सिमां नुहुरनाय दं नामा नोंथां निश्चय बियो हारिनि थाखाय आंहा मोनसे सिमां दङ जायनि थाखाय जोंनियाव मोनथाम एकर्ड जानानै थांबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर नाथाय बिसिमावबो दिनैसिमाव जोंनि बर' हारिया नोंथाङाबो सान्ति गैया जानांगौ आंथ' बिलकुल सान्ति गैया दा बिनि गेजेरावहाय आंहा मोनसे सिमां दङ जाहैबाय जोंनि उन जोलैखौ जेनेबा जोंहा गथ' गथाय दङ फिसा फिसौ दङ जे बिथांमोनखौ माबा मोनसे सिनायथि होनो हागोन नामा दा जोङो जोंनि बर'निफ्राय लिटिल मास्टार माबायाव मोसागासिनो दङ दा बिथांखौ बड'लेण्डनि होननानै बर' जाथि होननानैथ' मिथिया बेखौ आसामनिसो होननानै मिथियो दा आंनो बे बुस्थुखौ नांगौ जाहैबाय जे बड'लेण्डनिफ्राय होननानै बुंनाय बाथ्राखौ आंनो नांगौ आरो नैबे खारननि थाखाय आङो हारिनि खामानियावहाय जिउ थासान्दियाव जेन'बा लाबोनानै होफैनो हायाब्लाबो बेवहाय मददखौ होथारगोन आरो जेन'बा माब्लाबानि समाव जोङो मुभमेन्टखौथ' खालामफिननांगोन बिटिआरआ जोंनि थाखाय थोजासे नङा बिटिआरनि बाहेरायावबो गोबां दिनै बर'फोर दङ बिथांमोनखौबो जोङो बोजबनानै लानो हानाय जानांगोन जायनि थाखाय जोंनि सिमाया संकसनिफ्राय सदियासिम बेखौ जोङो सानसेब्लाबो बबेबा मोनसे एंगेलजों जोङो बेखौहाय मोनथारगोन आंहा बेखौ सिमां दङ जेन'बा जोंनि जेनेरेसनाव मोनाब्लाबो जोङो फिसा फिसौनो माबा मोनसे लामाखौ दिन्थिना होलांनो हागोन नामा नैबे आंहा मोनसे सिमां दङ आरो बेनो आंनि थांखिया स' नोंथांमोना खोनाबाय बेबायदिनो सिमां नोंथांमोननावबो दङ जानो हागौ स' ब्रादारखौ बिदिनो जों जेरै सापर्ट खालामबाय थादों आंथ' बिनि साबस्क्राइबार आरो मोनफ्रोमबो भिडिअखौ आं नायो बा कमेन्ट खालामा ब्रादारा मिथियो थाल मोनो ना मोना आंखौ मिथिया खिन्थु आंबो नोंथांनिखौ नायबाय थायो आंथ' फ्राय नायो आरोखि ब्रादारनि भिडिअखौहाय माने टपिक लायै टपिक अबेबा माने टाइम थोस्लाबनो थालाङो आरो बेथ' जाखायोखा बेनिफ्राय ब्रादारा दा इउटिउबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों हारिनि थाखाय खामानि मावलांनायाव इउटिउबआ जथेस्थ' हारिनि थाखाय खामानि मावनायाव बा ससियेल मिडिया सापर्ट होनो हायो ना हाया बा दासिमाव नोंथांनि थाखाय बेनिफिट दंना गैया दा हारिनि थाखाय सापर्ट होनाय बाथ्राया बियो होयो ससियेल मिडियानि थ्रुयै हारिखौ जथेस्थ' सापर्ट होनो हायो
जेन'बा बबेबा मोनसे बबेबा बिथिङावहाय हारिया माबा मोनसे गोरोन्थि लामाजों थांगासिनो दङ जेन'बा हाखरखौ नुहुरखाबाय बेवहाय थांनानै बारसनहैनो थांगासिनो दङ बेवहाय एडभान्स ससियेल मिडियानि गेजेरजों एलार्ट खालामनो हायो बेबो मोनसे हारिनि खामानि मावनाय जेन'बा बबेबा मोनसे लामाजों थांनानै दिनै हारिया जोबस्रांनायनि लामायाव थांबाय बेवहाय मोनसे सांग्रांथि होनो जथेस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खामानि मावनो हायो बेनो मोनसे ससियेल मिडियानि पावार आरो गोबाङानो साननो हागौ ससियेल मिडियायाव बेबायदि हारिनि जेबो खामानि मावनो हाया दा जोङो साधारन मेलेमजोंहाय जोङो साननानै मोननो हायो जे दिनैनि दिनाव सोरबा गेदेरमायाबो ससियेल मिडिया नङाब्लानो गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो हाया सोरबा गोरोन्थि मावदोंब्लाबो निमाहा बिनो थाखाय ससियेल मिडिया नङाब्ला जाया दिनैनि दिना गोदोनि बायदि नङा गोदोथ' ब्लेक एन्ड व्हाइटनि दुनियावहाय थांबाय बेवहाय जोंनि बर'फ्रा निउस मिडिया बेफोरबायदि मोनामोन बबेबा गहपुर सनितपुर धेमाजि बे जिल्लाथिं सोरबा बर'आ बुथारखुमाजाबाबो जोंनियाव खबर मोनफैयामोन नाथाय दिनैनि दिनावहाय मिनिट सेकेन्डआवनो जोङो खबरखौ मोननो हायो बियो ओरैबायदि मोनसे हारिखौ सापर्ट खालामनो हाग्रा पावारफुल ससियेल मिडिया प्लेटफर्मा आङो बेखौ सानो आरो बे सैथो बेनिखायनो माने सोरबा दङ जोंनि गेजेराव दाबो माने मिडियानि मानसिखौ सोरबा माने रेसपेक्ट होआ दे सोरबा रेसपेक्ट होआ नंगौना नङा दा मिडियानि गेजेरजों दे माखासे मिथियै खोथाफोरखौ मिथिहोनो हायो माखासे मावनो हायै खामानिखौबो मावहोनोबो हानायबो मिडियाहा पावार दङ स' बेनिखायनो मोननिफ्राय जों खावलायबावनाया बेनो जे मिडिया पार्सन बा इउटिउबार्सफोरा जायफोरा माने मावगासिनो दं हारिनि थाखाय मावगासिनो दं इउटिउबनि गेजेरजों बा माखासे भिडिअफोरनि गेजेरजों हारिनि थाखाय माखासे मोजां बाथ्राफोरखौ जे गोसारहोदों जानो हागौ नै बेफोरबायदि बिथिङाव माने सापर्टनाखौ जों होद्लायनांगौ आरो नोंथांमोना होगासिनो दं माने माखासेफोरा एसे माने इउटिउबार दुगाथारलै उमुक नैफोरबायदि एसे खोथा थायोना सोरबा दङ माने कमेन्ट्सफोरनि गेजेरावबो जों मोननो हायो कमेन्ट्सफ्रावबो हेड कमेन्ट्सफोर फैयोना ससियेल मिडिया बेबायदि मोनसे प्लेटफर्म जाय मानसिया मोजाङै इउज खालामो बिनि थाखाय मोजां खिन्थु गाज्रियै इउज खालामग्राफोरबो दङ बिथांमोननि थाखाय गाज्रियानो आरो मोजांबो गाज्रिबो दङ नोङो बबे स्किलखौ मोजां मोनो नों बेजों खारनो हायो नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गावखौ नामबो खामायनो हायो आरो गावनि नामखौ गाज्रिबो खालामनो हायो बेबायदि मोनसे पावारफुल प्लेटफर्म आरो फर एग्जाम्पल बेयावनो आं बुंनि माने माखासे बुस्थु जोंनि हारिनि थाखाय मोनसे लाजिथाव बाथ्रा जानो हागौ बेफोरबायदिखौ सोरबा बायदिया नायलाथों होननानै हगारलाबायनानै जायखौ बुङो जों भाइराल नै बेफोरबायदि भाइराल बेफोरबायदिबो समाव जायो एबा जाहोयो बेखौ भाइरालाथ' हारसिं जायाना नोंनि मबाइलनिफ्राय हारसिं आपल'ड जाया बेखौ सोरबा नों आंहासो आपल'ड खालायनानै बेखौ गोसारहोयो स' नै बेफोरबायदि बिथिङावब्ला बेफोरबायदि खेथ्रआवब्ला नैबे मोनसे ससियेल मिडियायाव नैबे आखुआ गाज्रि स' बेखौ जों खावलायनो सानो माने भाइरालफोरा माने बन्द' जानांगौ माने जाय बुस्थुआ गोसारनाङाबा हारिनि थाखाय माबा मोनसे खहा जानो हागौ बा हारिखौ लाजि फोनांनो हागौ नै बेफोरबायदिखौ जों एसे सेफ साइडआव थायोब्ला मोजां जायो स' आं सानो नोंथांमोना दिनैनि बे ब्रादार देरहासारजों फंनैसो सावरायनाय टपिकखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबो जानो हागौ सोरबा मोजां मोनाखैबो जानो हागौ स' जेखियानो जाया जों बेखिनि खोथाखौ जों दिनै सावरायबाय आंबो जोबोद मोजां मोनबाय ब्रादारनिसिम जोबोद हामबायसै ब्रादार जोंनाव फैनायनि थाखाय आरोबाव माने नैबे आंनि चेनेलाव फंनैसो खोथा सावरायनायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ जे ब्रादार